बुंदो मा साफा खालामदों बर'दिननि नामै दा मानि थाखाय बर'दिननि नामै लामाखौ साफा खालामदों जोङो बिबिसिनि कम्पाउन्डखौ साफा खालामदों बिबिसिनि आइजोफोरबो दङ बिबिसिनि आइजोफोर दङ कम्पाउन्डनि आइजोफोर गोबां मावथिथार बै कम्पाउन्डनि आइजोफोरा थेंक इउ मावथिखा मावनायालाय मावजोबदों ओइ नै एथिंबो दङ नै सारामोनाबो खस्थ' खालामदों आरो जोंहा दिनै नै साफाय अभियान नै आब'आ माबायदि मावो जोंहा नै क्लिनिंनि खामानि मावदों बर'दिननि सिगां सिगां जायगाफोरखौ एसे साखोन सिखोन मोजां नुनायनि खामानि मावगासिनो दङ बिराद मावदों मालायनि आब'आ ओमफ्राय बर'दिननि सिगां खनसे फोसाबाय थानो हाबो बोसोरफ्रोमबो जों फोसाबो बर'दिननि सिगां सिगां जों दाखोर दुखुर गासैखौ जमा खालामनानै जों सावगारनानै मोजां साफा खालामखायो बिदिनो जमा जमा ओंखारा नै ओइथिंबो सिबबाय थादों हनै माखासे ओइ नै ओइथिं ओमफ्राय नै बिथिं लामाथिं र' एसे दिन्थिनो ओइ खना जमायनि दं आरो ना बिथिं दिन्थिनो नै मेंबायदां आरो जिरायथ'लायलायबायना सिबग्राखौनो मेंबायना आरो दसे सिबनाया जे मैला माने नै इथिं गिर्जाबो दं ओमफ्राय बजार दं नालाय बजाराव फैनानै जाग्रा बुस्थु हारिफोर जानानै मैला खालामो आरो ओइ नै इथिं सिबबाय जि साफा सिबबाय नै औ इथिं सिबबाय थादों ओमफ्राय इथिं सिबलांबाय थागोन आरो जोङो नै बियो जाबाय हरिसिङा हाई सेकेन्डारि स्कुल आरो नै बानायबाय थादों दिनै जोङो बिदिनो साफा खालामलांबाय थागोन आरो दायो नै बिथिं जोङो सिबलांबाय थागोन बेनो आरोना लोगोफोर जोङो र' मावलांबाय थानि इथिं सिबलांबाय थानो नै सिबबाय थादों जोंहा आयौ हासिबाबो थांलाया गेजेराव एसे साफा खालामनोसै आरो ना जोंहा बोसोरे खनसे खालामो नालाय जोंहा दिनै बे बोसोरनि खनसे दिनै गेलेबाय आरो ना साफा खालामनायनि दिना हा नै बेफोरबायदि सावजोब्बाय आरो ना नै उखुन्दै जाजोब्बाय बिथिं नै बिथिं सावलांबाय थादों नै साफा खालामदों नै जोंहा बिथिं साफा खालामबाय थादों आरो बिथिं साफा खालामलांबाय थागोन जोंहा नै बिथिं थांबावनांगौ आरो ओइ गेटसिम बिथिंखौ साफा खालामबाय नै एसे दंबायो बिथिं सिबदोंना बिथिंनो बिथिं सिबलांबाय थागोन सिबदों एसे बुंना होदो था मावैनिफ्राय महिला आइजोनि गेजेरजों ओंखारनानै क्रिसमासा सफैगासिनो दोङो बे क्रिसमासनि थाखायनो जोङो बिबिसि अफिसनिफ्राय जोंनि मिसन कम्पाउन्डनि लामासिमहालागै जोङो साफा खालामदों दाखोरफोरखौ जोङो खनदों सिबदों आरो सावस्रांदों कम्पाउन्डनि आइजोफोर गासिबो ओंखारदों आरोना जोंनि कम्पाउन्डनि आइजोफोरा गासिबो मावदों दे हाथिनो हनै कारेन्ट थाराव नांहैगोन नामा वाव आं इथिंसो फैसिगोन नामा रानलाय साफा खालामदों दे साफाय अभियानसो
हाथि नारफैबाय आरो सासे दे हाथिनो हनै कारेन्ट थाराव नांहैगोन नामा वाव आं इथिंसो फैसिगोन नामा दालाय साफा खालामदों दे साफायाव बिजानसो साफा खालामजोब्बाय नै टाउन खाथि खाथिनिखौ बिथिं साफा खालामबाय थादों नै बिथिं जोब्बाय दायो बिथिं साफा खालामजोब्बाय दायो जोब्बायानो ओमफ्राय बैथिं मानि मावदोंमोन आरो नै ना हाग्राफोरखौ साफा खालामदोंमोन दायो मावै मावै मावबोबाय नै बिथिं जोबनायथिं फैबाय आरो नै गेट मोनफैबाय दायो ओइ खोलानि गेटनिफ्राय लानानै बेसिम मावबोबाय आरो ना बेबायदिनो साफा खालामबाय बोसोराव खनसे साफा खालामो बर'दिननि सिगां सिगांनो होमब्ला गोसोखौ मोजां मोनो आरो ना गावबा गावनो जोंनि जायगाफ्रा सब समाय साफा थायोब्ला जों गावनो मोजां मोनो आरो ओमफ्राय जोंनि देहाफोरनि थाखायबो मोजां जेब्लानो जों साब सिखोन थानो हायो अब्ला जोंहा गासैबो बिथिङावनो मोजां देहाफ्रा मोजां जोंहा थासारिफ्रा थायोबा मोजां जायो आरो ना बेनिखायनो जोङो जोंनि कम्पाउन्डखौ जोङो दिनै फोसाबलायबाय आरो बेनोसै आरो ना लोगोफोर 상우 사는 게 알아. 너는